वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। गासैखौबो आंनि राजीव बिटिवाइ बड' यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे आरोबाव गासैखौबो बरायहरबाय। दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दिनै जोंनि बे खाराबारि NLC गिर्जायाव साब्रै आलासि फैदों। बे आलासिफोरनिफ्राय जोङो मा इसोरनि बाथ्राखौ जोङो सोलोंनानै लानो हायो। फै जों दानिया बे आलासिफोरनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ जोङो सोलोंनानै गोसोआव लानो हानाय बायदि जोङो खोनासंनि। दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांब्लानो जाबाय। साफ्रोमनिसिमबो जोंनि कसुगाव फेल'शिप सेन्टारनि जानानै आफा इसोरनि नामाव सिबिनाय, खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय। बयजोंबो गोजोन्थों। मानसिफोरनि थुबुर, बेबायदि बिराद बुरजा मानसिफोरनि मोनसे थुबुर जादोंमोन, जुथुमनाय जादोंमोन। आरो बे एसे बुरजा मानसिफोरनि गेजेराव सासे मानसिया बुंदों, जिसुखौनो बुंदों, खाथियाव थांनानै होदों। बे बुंबाय, गुरु, आफाया गाव थैनाय समाव जोंनो गालांनाय सम्पतिखौ आंजों राननो आगानखौ थों। हमना ला, सासे बिदा गोनां मानसिया थोनदों, मोनसे न'खरनिनो मानसि। मोनसे न'खरनिनो मानसिया जिसुनि खाथियाव थांनानै बेखौ बेबायदि बुंदों। बिफाया थैबाय, बिराद बुरजा सम्पति दङमोन। सम्पतिया थालांबाय। दानिया सम्पतिखौ बिफा थैनाय लोगो लोगो आलदा आलदा राननानै लानांगौ। बिदाया आलदा, फंबाया आलदा। सोर सिन्था खालामदो? फंबाया सिन्था खालामबाय। बिफा थैजानाय बिदा आरो फंबायानो सिन्था खालामदों। दानिया बे मानसिया बेनियाव थांनानै बिदि बुंहैनाय लोगो लोगो जिसुआ मा बुंदों? जिसुआ बुंफिनबाय, मानसि, बिसार खालामनाय बा सम्पतिखौ नोंसोरनो राननानै होनो आंनो सोर इख्तियार होखो? जिसुआ बे मानसिनाव सोंदों। आरो बे मानसिया जिसुनि खाथियाव थांना मा होनदों? मानो बेबायदि बुंदों? जिसुआ बेखौबो मोनथिखागौ। नाथाय संसाराव जिसु ख्रिस्टखौ थिनहरनानै आफा इसोरा जा खामानि मावनो मोनदों, खामानि मावनो थिनहरदों, बिनि गेजेराव बेबायदि धोन सम्पतिखौ राननानै होनो जिसु ख्रिस्टनो आफा इसोरा इख्तियार होआखै। आरो बेखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, धोन सम्पतिखौ राननानै होनायनि इख्तियारखौ आंनो सोर होदों? आंनो सोर होदों? आंनो रावबो होआखै। आं बेबायदि धोन सम्पतिखौ राननो फैयाखै। जिसु ख्रिस्टनि बाथ्रा, जेराव बर'बो बुंखादों। जिसुआ बिसोरनो होनबावबाय, साबधान, बांसिन मोननो लुबैनाय मानिनिफ्राय गाव गावखौ हमथा। मानोना आग्लाय बिग्लाय धोन मोनब्लाबो मानसिया नंथारगौ जिउखौ मोननो हाया। धोन सम्पतिखौ राननानै होनायनि बाथ्राखौ जिसुआ जेबो सिन्था खालामाखै। आरो बेखौ रानना होखानाय नङा, बे बिनि खामानि नङा। जिसुआ गावनि बुंनो गोनां बे बाथ्राखौ बुंनानै बे गावनि खामानिखौ फोजोबदों। साबधान जा, बांसिन मोननो लुबैनायनिफ्राय। दा जों संसारनि मानसिफ्रा बेबायदिनो सब समाय बांसिन नांगौ। सब समाय बांसिन नांबाय थागौ। इसेल' मानसिफ्रा थानो इसेबो गोसो जाया। मुगा माहाजोन जाबाय, आंबो माहाजोन जानांगौ। मुगा गारि बायबाय, आंबो गारि बायनांगौ। मुगा बिराद धोन सम्पति जाबाय, आंहाबो बिदि धोन सम्पति नांगौ। बेखौ लानानैल' सिन्था खालामलायनाय। आरो बांसिन मानसिफोरनि गेजेराव बेबायदिनो, बेबायदिखायनो मा जादों? रबिबाराव गिर्जा हाबनो सोलाबलिया। न'खर गिर्जायाव थांनो, बाहागो लानो, गुबुन न'खरनि थाखाय आरज खालामनो सम होनो हाला। ज' जिरायनानै इसोरनि गोथां बाथ्रा सावरायलायनो सम मोनला। आरो बे संसारनि मानसिफोर, मानो बिदि जाखो? साबधान, बांसिन मोननो लुबैनायनिफ्राय होनदों। बे मोननो लुबैनायनि थाखायनो दिनै बेबायदि रबिबार गिर्जा हाबनो खाबु लानो हायाखिसै। न'खर गिर्जायाव थांनानै बे न'खरनि थाखाय इसोरनियाव आरज खालामनानै होनो खाबु लानो हायाखिसै, खाबु मोनाखिसै। गले गले बुंदों, साबधान, बांसिन मोननो लुबैनायनिफ्राय। आरो जिसुआ बेखौ मिथिखादों, बे मानसिया आंनियाव मानो फैदों?
मानो बुंफैदों? बांसिन मोननो लुबैनाय बेहा माबा मोनसे सिन्था धारा दङ बेनिखायनो बे बुंफैदों आरो बेखौ जिसु ख्रिस्टआ मिथिखादों बेखायनो बुंदों साबधान बांसिन मोननो लुबैनायनिफ्राय। दाना जोंबो सिन्था खालामनांगोन संसाराव जोंहा माबाफोर बांसिन मोननो लुबैनायफोर दं नामा? बेबायदि मोननो लुबैनायजोंल' मा जानो होनोबो लुबैनो नांगोन। बहा होगोन दानियालाय? बहा होगोन? जों इसोरनि थाखाय सिन्था खालामनांगोन, इसोरनि थाखाय होनो नांगोन, न'खर गिर्जानि थाखाय सोरनोबा आरज खालामनानै होनो नांगोन। आरो जोङो बेबायदिनो होनायजों इसोरनि जोंनो थाखाय जे थाम थिम खालामखानाय जायगा बेखौ मोनहैनायनि खाबुखौ जोङो लानो हागोन। बेनिफ्राय जिसुआ बेल' नङा, बेनि गेजेरजों मोनसे जोङो बिराद गिदिर फिदिंनाय बाथ्रा बुंदों आरो बे फिदिंनाय बाथ्रानिफ्रायनो जोङो सोलोंनानै लानांगोन, बेजोंनो बुजिनानै मिथिनानै लानो नांगोन। आरो संसारा बेबायदिनो दा जोंहा संसाराव थानायखाय संसारावनो थांनानै थाबाय थैजासे थांनानै थागोन, बेसेबां थांनानै थागोन जोंबो मिथिया। नाथाय थांनानै थाजासेयाव जों बे इसोरनि बोसोनजोंनो इसोरनि बाथ्राखौनो लानानै जोङो थांनानै थानांगोन। बे फिदिंनाय बाथ्राखौ नायनि सानसे समाव दाबसे जायगायाव सासे धोनि मानसिहा न'आव बिमायनो आबाद जादोंमोन। जा बुरजा आबाद जादों। आबादा मावबाय, आबाद मावनायनि सायाव इसोरा बोर होदों। आबाद मावनानै आजां गाजां बुरजा आबाद जाबाय। दानिया मानसिया बुंबाय, गावनि आबादखौ नुनानै बियो साननो हमबाय, बे एसेबां आबादखौ दोननो आंहा जायगा गैया, अब्ला आं दा मा खालामनो? एसे बुरजा आबाद जादोंमोन। आबादखौ नुनानै बिगोमाफ्राथ' सानगोन ना, बिराद बुरजा आबाद जाबाय, मोनबाय, दाना बेखौ दोननो आंहा जायगा गैया, आं मा खालामगोन? माबा मोनसे अल्टारनेटिभ सिन्ताधाराखौ खालामनांगोन। मा सिन्ताधारा खालामगोन दानिया? बे मानसिनि सिन्ताधाराखौ नाय। बे सानखांबाय, आङो मोनसे खामानि मावनोसै, आंनि बाख्रिफोरखौ सिफायजोबनानै गेदेर गेदेर बाख्रि लुफिननोसै आरो बेयाव आंनि गासै आबाद आरो धोनफोरखौ दोननोसै। जा बाख्रि लुखानाय दंमोन बे बाख्रिखौबो आबाद दोननो थोला नालाय, धोन सम्पतिखौ बेयाव दोननो थोला नालाय, बेखौ सिफायनोसै। सिफायनानै गिदिर गिदिर बाख्रि लुनोसै, मोननाय आबादफोरखौ बे बाख्रियाव दोनजोबसिगोन दानिया। आइडिया मोजां ना गाज्रि? जोंनो एसे सिन्था खालाम। आरो सिन्था खालामनो थाखायनो दिनै जोङो बे बाथ्राखौ लानानै फैदों। जों बिराद सिन्था खालामनो गोनां दङ। लुखानाय बाख्रिखौबो सिफायदों, आबादखौ दोननो थाखाय सिफायब्ला जायगाबो थोला, आबादखौ दोनजोबथारनो नांगोन। दानिया मा जाखो? बिनि उनाव आङो आंनि जिउखौ होनगोन, जिउ नोंनि लागै आङो गोबां बोसोरफोरनि थाखाय मोजां मोजां मुवाफोर बुथुमखाबाय, नोङो गोजोनै था, जा, लों आरो रंजा। बे धोनि मानसिया बेबायदि बुंदों। बाख्रि सिफायखांजोब्बाय, सिफायखांनानै जागानाय गिदिर गिदिर बाख्रि लुफिनबावबायसो। आबादखौ दोननांगौ नालाय आइडिया मोजां जादोंमोन। आइडिया जोबोद मोजां। दानिया फैनानै बियो बुंबाय, थांनानै थानो थाखाय जोंनो आदार नांगौ होनदों। आरो बे आबादानो जाबाय बिनि आदार। जोंनि आबादाबो जोंनि थाखाय आदार। दानिया बे आदारखौ लानानै बे बिराद गोग्गा खालामबाय। गावनि जिउखौनो बुंदों, आंनि जिउ गोबां बोसोरफोरनि थाखाय जा बुरजा नांगौखिनिखौ बुथुमनानै लाखाबाय, दानिया आं आराम जानानै थासिगोन। नोंबो गोजोनै थादो, जेखौ नांगौ बेखौनो मोनखायो नालाय। बे धोनि मानसिया बे गावनि जिउखौनो बेबायदि बुंदों। नाथाय इसोरा बेखौ होनबाय, जाम्बा, दिनै हरावनो नोङो थैगोन, अब्ला नोंनि बुथुमनाय मुवाफ्रा सोरनि जागोन? इसोरा बुंदों, बिनि बेबायदि मोनसे थासारिखौ नुनानै दिनै हरावनो नों थैसिगोन। थैसिगोन नाय लोगो लोगो बे मानसिया थैबायबो। बे थैखांनायनि उनाव बिनि आबादफ्रा दानिया सोरनि जागोन? न'खरनि जागोन, सोरबा सासेनि जागोन। बे आबादखौ लानानै बे
सासे धोनि मानसियानो रंजादोंमोन आजां गाजां रंजादोंमोन बे थैनानै थांबाय बिनि रंजानाया बहा जाहैखो गावनि रंजानायाव बे माखौ बावगारलांदों मिथिगौ आजां गाजां धोन बुथुमदों इसोरनि थाखाय लाबोनांगौ बेसेबा गोबाव सिगांनो बुंखादोंमोन नोंसोरनि आबादनि 1/10 आंनो लाबो थाइजेननाय फिथाइखौ आंनो लाबो आंनि बाख्रियाव जमा थाथों देनांहाय नांगौ समाव बेखौनो नोंसोरनो होनो हाफिननाय बायदि इसोरा बुङाखैमोन ना गासैखौ सिगां बुंदोंमोन मानसिया बेखौबो गोसोखाङाखै जा आबाद मोनबाय बेनिफ्राय एसे इसोरनि नामाव बाहायनांगौ बेखौबो सिन्था खालामाखै गैजारोङैफोरनि थाखाय एसे दान होनांगौ बेखौबो सिन्था खालामाखै मा सिन्था खालामाखै इसोरनि मोनसेबो थासारियाव बे सिन्था खालामाखै बिनि सिन्था धाराया इसोरनि मोनसेबो जिनिसजोंनो नङा खालि गावनि सिन्था धारा गावनि साननायजोंल'नो बियो बेबायदि खामानिफोरखौ मावबाय खामानिया गाज्रि मावखायाखैमोन मोजांखौनो मावदों नाथाय बिनि साननाय हनाया इसोरनि बायदि नङा इसोरनि बायदि जायाखिसै दा बेवहाय मा गोजोननायखौ मोनखो मानसिया आजां गाजां धोन सम्पति बुथुमनानै दुब थैना थांबाय मुलाम्फाया मा जाखो हयथ' बियो बे गावनि धोनफोरनिफ्राय 1/10 इसोरनो जुदि फैयोमोनब्ला धोनखौ लानानै इसोरनि माबा मोनसे मोजाङै सिन्ता खालामोमोनब्ला गोरिबनि थाखाय सिन्ता खालामोमोनब्ला हयथ' इसोरा बेखौ गोबाव जोरगौमोन इसोरखौ फोथायग्रा इसोरनाव भरसा खालामग्रा मानसिफ्रा थैनोबो रोङादै बिराद गोबाव दं बाइबेलनि गेजेरजों मिथिदों गोदोनि दिनावहाय 900 बोसोर जोरदों 900 बोसोर 700 बोसोर 200 बोसोर बेबायदि मानसिफोर जोरदों गोदोनि मानसिफोर बे मानसिया बेबायदि सिन्था धारा खालामनाय गैया दिनै मोनसे बाथ्रा गोथार लाइजामनि गेजेरजों बुंदों 1 करिन्थ 3 chapter 19 verse 1 करिन्थ 3 chapter 19 verse जों एसे फरायनानै नायनि बेयाव बुंदों मानोना बे संसारनि गियाना इसोरनि सिगाङाव उदायैसो शास्त्रआव लिरनाय दं गियानिफोरखौ बिसोरनि गियानजोंनो इसोरा फान्दायो 20 chapter नायगौनि 20 verse नायगौनि शास्त्रआव आरोबाव लिरनाय दं फोरबुआ गियानिफोरनि साननायखौ मिथिगौ बेफोरो नंखाय नंखायसो गियानिफोरखौ बिसोरनि गियानजोंनो इसोरा फान्दायो होनना बुंखादों संसारनि मानसिफ्रा बिराद गियानि आरो दा बे संसारनि मानसिफ्रा जों संसाराव दं संसारनि मानसिफ्रा बिराद गियानि दा बेबायदि गियानि मानसिफोरखौनो इसोरा फान्दायो बेबायदि सासे धोनि मानसि साननो रोङै धोनि मानसिखौ इसोरा माबायदि खालामदों नाय एसे बुरजा धोन सम्पति मोनदोंमोन गावनि धोन सम्पतिखौ लानानै गावनि जिउखौ रंजानोल'सो दोनदों इसोरखौ बाख्नायनायनि सिन्था धारा खालामाखिसै बियो धोन सम्पति मोननानैबो आसे बुरजा आबाद मोननानैबो गोरिबनि थाखाय सिन्था खालामाखिसै इसोरखौबा लानानै इसोरखौ बाख्नायनायनि सिन्था खालामाखिसै संसारनि मानसिनि गियान बियो आजां गाजां मा गियान आरो दिनै जोंनि बे गोथार रबिबार जिरायनाय साननि गेजेरजों जोंखौ साबधान खालामनो थाखायनो इसोरा जोंनो बै बाथ्राखौ लानानै फैदों आरो बे बाथ्राखौ जोंनि जिउ जोंनि गोसो जोङो बेयावनो आखिनानै लानांगोन संसाराव जोंबो धोन सम्पतिनि थाखायनो फाग्ला जोंनि नांगौनि थाखायनो जोंबो गोदाव सोराव जाबायबायनो नाङो मालाबा स' मोनगोन इसोरा ज' होखायो आरो जै होबाय आन्दाज खालाम 1/10 इसोरा अलरेडि बिखाथारदों आरो बे बिनायखौ जोंनि इसोरनो होनो नांगोन आरो बे मोननाय धोनखौनो लानानै जोंनि इसोरखौ बाख्नायनो नांखागोन आरो बे इसोरखौ बाख्नायनाय हुदाखौ मालाबाबो दाबावगार बे मानसिया बेखौ बावगारनायनि थाखायनो गावनि सम्पतिखौ लानानै दान्दिसे सम थांनानै थानायनि खाबुबो मोनाखिसै एकदम बाख्रि लुखांनाय गावनि सम्पतिखौ थिसनखांनाय लोगो लोगो दौ थैखादों बेबायदि थैनानै थांगोन सिगाङावबो बुंदोंमोन सासे मानसिया गावनि बिदानि सम्पतिखौ राननो होनायनि बाथ्रा बेसे गियानि मानसि बियो बेसे गियानि मानसि बिफा थैनानै थांबाय बिदा फंबायजों आलदा आलदा खालामनानै जुदि जायोब्ला बेसेबां सुबिदा
संसारनि मानसिफ्रा बिदिनो सानो दानिया जै देरबाय न' बां लुनानै लानो रोंबाय बिदा फंबायजों मिलायनानै जानायनि सिन्ताधारा बिराद गोमालाङो आरो बे संसारनि मानसिफोरनि एक्टिभिटिस किन्तु जिसुआ मा बुंदों बिदिखौ होनदों बांसिन मोननो लुबैग्रा आरो बिनिफ्रायनो साबधान जानो खोन्थादों दिनै साबधान जादों गले गले बुंदों साबधान बेबायदि बांसिन मोननो लुबैनायनिफ्राय आरो जोङो साबधान जानो नांगोन साबधान जानायनि बाथ्राखौ जोंनो होदों जोंल' मोनदों जायफ्रा इसोरखौ फोथायबाय जायफ्रा सब समाय इसोरनियाव भरसा खालामग्रा जोङो जिसु ख्रिस्ट'नि लोगोफोर दाख्लै रबिबारनि बाथ्रा बुंदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लें होननानै लायाखै लें होनना मुंख'बावाखै जोङो बिनि लोगो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बिराद लोगो होननानै मुंख'दों आरो जोङो बिनिनो लोगो मोनसेबो बाथ्रा बे लाखोमायाखै दोनखोमायाखै इसोरा जे बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'नो होदों खामानि मावनो जे बिबानफोरखौ होदों गासिबो मावजोबदों मोनसेबो बाथ्रा दोनखोमायाखै खोन्थाजोबखादों बेनिखायनो जोंखौ जिसु ख्रिस्ट'नि लोगो होनदों आरो बिनि लोगो जानायखाय बिनि बाथ्राखौ जों जिउआव आखिनानै लानांगोन आरो बेनो जोंनि खामानि बे जेरै थिनबाय जोंबो बिदिनो मावनांगोन बिदा फंबायजों जोङो अनलायनानै इसोरा जे जायगाखौ होबाय जोंनि बिमा बिफाजों लोगोसे फिसाफोर बिदा फंबायफोर बिसोरखौ होबाय जोङो बेयाव ज' थानांगोन आरो बेनो इसोरखौ सिबिनाय इसोरनि थाखाय गावखौ बाहायनायनि मोनसे मोजां सिबिनाय दिनैनि बे गोथार साननि गेजेरजों इसोरा जोंनो बे बाथ्राखौ बुंदों जोबथारनायनि बाथ्रा बुंदों जिसुआ जोबनायाव होनबाय जाय गावनि लागै मोजां मोजां मुवाफोरखौल' बुथुमनानै इसोरनियाव धोनि नङा बे मानसिफ्रा बेबादिनो जागोन नायदो गावनि थाखायल' संसाराव सब समाय नागिरबायो ओरै जाया ओरै मोनाबा ओरै थांगोन ओरै जायाबा हरै थांगोन बेबादि नागिरबायो इसोरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो नांगौ बेबायदि माबा मोनसे सिन्ताधारा खालामनाय बिराद गैया आरो दा सब समाय बुंबाय थानाय जायो खायदाबानि मण्डलियाव माबादि आं मिथिया थेवबो जोंनि मण्डलिनि बाथ्रा मालाबा न'खर गिजा लिंगोन न'खर गिजायाव जोंनि बिफाफोरा मा जायो गासै 44 न'खर दङ जोंनावहाय 44 न'खरनि गेजेराव साब्रै जायो साब्रै एखमबा साबा जायो ओइ बाखि 40 जन 30 जन 20 जन बहा थाङो बहा थायो बिसोरो आरो मा मावो ना बिसोरबो इसोरनि खामानि मावदों नामा बे इसोरनि खामानि मावोब्ला जोबोद मोजां खिन्थु मावाखै न'खर गेजेराव बाहागो लायाखै मा जागोन मा सिन्ताधारा खालामनो बिमाफोरनि न'खर गिजा लिंब्ला 44 जननि गेजेराव 10 जन जायो 15 जन जायो 35 जना बहा थाङो 30 जना बहा थाङो मा खालामो बेजों इसोरनि थाखाय बियो मा सिन्ताधारा खालामनायनि मोनसे सिन आरो बेजों इसोरखौ बाख्नायनायनि मा दिन्थिनो नागिरदों संसाराव इसोरखौ बाख्नायनाय बेजोंनो इसोरनि समायनाय जाथों होननानै मा बुंनो नागिरदों बेखौ जोङो साननो नांसिगोन जों जिसुनि लोगोफोर जाबाय जोलावफोरखौ न'खर गेजेर लांदों जोलावफोरा गासै 30 जननि गेजेराव 15 जन थांगोन 12 जन थाङो माखासेया फरायनाय मानायफ्राव बेस्थ' थाबाय बेबादि जाबाय दानिया फैयै फैयै बांसिन बिफाफोरनि सायाव एसे गोग्लैनो नागिरो जोलावफ्रा फ्राय मोजाङानो जोलावफ्रा थाङो बिफाफ्रा 40 जन गैया जायो 35 जन गैया जायो दा बेखौ लानानै बिराद सिन्था खालामनो गोनां आरो बेनि थाखायनो बुंदों गावनि लागै मोजां मोजां मुवाफोरखौ बुथुमनानै इसोरनियाव धोनि नङा बे मानसिफोरखौ होनना बुंखादों गावनि थाखायल' मानसिफ्रा बुथुमनायनि सिन्ताधाराखौ दिनैनिफ्राय दोनथ'दो स्टार्ट खालामदो दिनैनिफ्राय गाबोन न'खर गिजा लिंब्ला आं बहाबा थांब्लाबो सम होनानै आं बे न'खर गिजायाव बाहागो लाहैगोन बेबायदि मोनसे सिन्ताधाराजों गावखौ बाहायनो नाजादो आंबो बाहायदों गोजान जायगायाव थांगोन फेल'शिप आंबो बाहागो लाबाय थायो जोहोलावफोरजों
न'खर गिर्जा आंबो बाहागो लाबाय थायो होसो होसो फैखायो आरो दिनै न'खर गिर्जा दं दिनै फेल'शिप दं बेबायदि आंबो बाहागो लायो आरो बेनि थाखाय जोंबो बाहागो लानो नांगोन नाथाय गोथार लाइजामनि बाथ्रा गोथार लाइजामाव दहाय बुंदोंमोन गियानिफ्रा गावनि आखलजों गोगादा खालामथों बिरा गावनि जरजों दुगादा जाथों आरो धोनि मानसिया गावनि धोनजों थेबदांदा खालामथों गावनि धोनखौ लानानै थेबदां खालामनाय सासे मानसि मोनायाव दौ थैनानै थांबाय गावनि धोनखौ लानानै बिदाजों सम्पतिखौ राननो सिन्था खालामनाय सासे मानसि साबधानसो होजाबाय जिसुजों बांसिन मोननो लुबैनायनिफ्राय साबधान जानो बुंदों बेखौल' नङा बिरखौबो बुंदों गावनि गोहो बोलोखौ लानानै बिराद दुगादा जाथों थेबदां जाथों गोथार लाइजामनि गेजेरजोंबो बुंखादों गियानिफ्रा गावनि आखलजों गोगादा खालामथों होननानै खरनि बिलाइनि गेजेरजोंबो बुंदों इसोरा बे संसारनि गियाना इसोरनि मुंबो नङा होननानै रग' रग' बुंखादों इसोरा बिसोरनि गियानजोंनो बिसोरखौ फान्दायगोन दा बेसे गियानि जायनि थाखाय इसोरा गोबां मानसिफोरनो न'खर गिर्जायाव बाहागो लानायनि खाबु होआसै बायरा माबा माबि खामानि मावनायनिल'सो खाबु होबाय थाबाय मानो होदों रबिबार गिर्जायाव बाहागो लानायनि खाबु होआखै सानदों नामा आं दिनैहाय फुङाव खामानियाव बेस्थ' आं दिनै गिर्जायाव थांनाय नंला थांनो हायाखिसै इसोरा क्षमा खालामथों सानगोन नामा बेबायदि सानगोन बियो जाबाय संसारनि गियान आरो बे गियानजों इसोरा बेखौ फान्दायदों मोनसे बाथ्रा सासे गोथार जिउनि खामानि मावग्रा गोथार जिउजों दैदेनजानाय बे मानसिया बुंदों जानि गिर्जायाव फैदों फास्टिं प्रेयार खालि सानसे रबिबाराव गिर्जा हाबाब्ला सासे मानसिखौ बुथारनायनि समान पाप जायो होनना बुङो साबेसे इसोरखौ फोथायग्राफ्रा जिसुनि लोगोफ्रा गनायनानै लानो हागोन साबेसेफ्रा गनायनानै लानो हायो एसे साननो गोनां बाथ्रा साबेसेया फोथायो दानिया आरो बेबायदिनो संसारनि मानसिफ्रा आजान गोजान गियानि जानायखाय साननो गोरों जानायखाय सिन्था धारा खालामनो गोरों जानायखाय बे फाबावनो गोग्लैबाय थादों बे बाथ्राखौनो मानसिफ्रा गनायनानै लानो हायाखै आरो बेनि थाखाय साबधान जानो गोनां जोंनि गियाना इसोरनिफ्राय जाथों जोंनि गियाना इसोरजों होजानाय गियान जाथों आरो इसोरजों होजानाय गियानखौ लानानैसो जोङो संसार आगान इसोरजों होजानाय गियानखौ लानानैसो जोङो संसाराव गोगा खालामदों संसारनि गियानजों नङा इसोरा गोथार लाइजामनि गेजेरजों बुंखादों सोरबाया गोगा खालामब्ला बे बिषयाव गोगा खालामथों जायहा आंखौ मिथिबाय आरो सिनायबाय आंनो प्रभु जायहा पृथ्वीखौ ओंखारनानै न्याय आरो धोरोमखौ मावो मानोना बे बिषयफोरखौ आङो हामजायो बेनो फोरबोनि होननाय नाय फोरबोआ जोंखौ बै बिषयाव गोगा खालामनो थिनदों बै बिषयजों नङा दिनै आं खामानि मावगोन मेंनानै आं थांला हामुगाव थांनांगौ गिर्जायाव फैनोसो होलाब्ला थाङासै बेबायदि गियानजों नङा इसोरा जोंनो जे गियानखौ होबाय बे गियानखौसो लानानै गोगा खालामनो थिनदों आरो इसोरनि होनाय गियानानो बेनोखा दिनैनि गोथार सानखौ एखेबारे जिरायनो थाखाय जोंनो होदों दिनैनि गोथार साननि गेजेरजों इसोरखौ बाख्नायनो थाखाय जोंनो स्पेसियेल खाबु होखादों आरो दिनैनि सानाव बेबायदि गावखौ बाहायनो हायाब्ला सासे मानसिखौ बुथारनायनि समान पाप आरो बेबायदि गियानजोंसो जोंखौ इसोरा गोगा खालामनो थिनदों जायहा बे गियाना गैया बबे बिषयाव गोगा खालामगोन माबोरै मानसिफ्रा गोगा जानाय दुग्गा जानाय धोन सम्पतिखौ लानानै गावखौ देखायनाय बेबायदि मोनसे थासारिजों बांसिन बायनायजों संसाराव होबाय आरो बेनिफ्राय जों इसोरखौ फोथायग्रा जिसु ख्रिस्टनि लोगोफोर जोङो बेनिफ्राय साबधान जानो नांगोन जोंनि सम्पतिया जोंखौ जाहोआ जोंनि सम्पतिया जोंनि धोना जोंनि थाखा फैसा जोंखौ दैदेना
आरो बेनि थाखायनो जोङो साबधान जानो नांगोन गोजा खालामनायनि बिसयखौ इसोरा जोंनो होखादों जोङो गोजाबो खालामनो हायो आरो बे मोनसे बिसयावल' जोङो गोजा खालामनांगोन इसोरनि गियानजों दा संसाराव जोंनि थांनानै थानाया इसोरनियाव भरसा खालामनांगोन जोंनि धोन सम्पतिनि सायाव बे मानसिया धोनि मानसिया गावनि सम्पतिनि सायाव गावनि थांनानै थानायखौ भरसा खालामदोंमोन नाथाय इसोरा बेखौ बे दसे समनि गेजेराव हरसेनि गेजेराव दोननानै लानानै थांदों आरो गावनि सम्पतिखौ लानानै रंजानाय खाबु बेनिफ्रायनो बेहा जोबबाय बेनिफ्राय मा रंजानो मोनबावगोन बे गावनि सम्पतिखौ लानानै मा रंजानो मोनबावगोन रंजानायनि खाबा बेहा बेयावनो जोबथा जाफैबाय दानिया जोंबो गावखौ बिदिनो खालामनानै लादों नामा आरो जोंखौ बेनि थाखायनो साबधान होबाय दिनैनि बे गोथार साननि गेजेरजों जोंखौ साबधान होदों आरो दिनैनिफ्राय जों गावखौनो स्टार्ट खालामनो नांसिगोन गावनि सम्पतिनि सायावहाय गावखौ भरसा खालामनाय गावनि सम्पतिखौ लानानै गावखौ बाहायनाय गावनि सम्पतिखौल' लानानै गाव सिन्ताधारा खालामनाय बेनिफ्राय जों साबधान खालामनो नांसिगोन बांसिन बे इसोरनि थाखाय जोंखौ जायांबाय जिसु ख्रिस्ट'नि थाखाय बेनि थाखाय जोङो दिनैनिफ्राय सिन्ता खालामनायनि स्टार्ट खालामदों बेनि थाखाय खामानि मावनो मा खालामगोन गावनि इसोरनि थाखाय मा खालामगोन बेनि थाखाय जोङो सिन्ता खालामदों इसोरनि थाखाय जुथुमायाव बाहागो लानायनि सिन्ता खालामदों सानफ्रोमबो इसोरनि बाथ्राखौ सावरायज्लायनायनि सिन्ता खालामदों आरो बेनो जोंनि खामानि आरो जोङो बेजोंनो आगान सुरनांगोन आरो जोहोलावफोर दिनै जोहोलाव जानायखाय आङो जोहोलावफोरनि थाखायबो फंनैसो बाथ्रा बुंनो गोसो जादों First Timothy 4 chapter 12 verse ni बाथ्रा First Timothy 4 chapter 12 verse ni बाथ्रा बेयाव बुंदों नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदायै गासानजा बाथ्रायाव मावनाय दांनायाव अननायाव फोथायनायाव आरो साननाय हनायाव फोथायग्राफोरनि दैखोनथि जादो दिनै जोहोलावफोरनि मोनसे स्पेसियेल डे आरो जोहोलावफ्राबो दानिया इसोरनि थाखाय गावखौ बाहायनायनि मोनसे सिन्ताधारानिफ्राय बिराद गोजानाव थाग्रा जाबाय मानो थाखो सानसेमानि स्कुलाव थांनानै थाहैगोन फरायगोन लिरगोन न'आव फैबा बानोसै नाथाय न'आव फैबा बानानै बे इसोरनि थाखाय गावखौ बाहायनांगौ बेयाव गोसो गैया नाथाय जोहोलावफोरनि लागै इसोरा बेबायदि मोनसे मोजां खाबुखौ होखादों मा खाबु होदों बुधबाराव फेलोशिप खालामनो खाबु होदों शनिबाराव फेलोशिप खालामनो खाबु होदों रबिबाराव सानडे स्कुल खालामनो खाबु होदों नखर गिर्जा खालामनो खाबु होदों रबिबाराव इसोरखौ बाख्नायनो खाबु होदों बांसिन इसोरा जोहोलावफोरनो लागै बेबायदि खाबुखौ होदों जोहोलावफ्रा मिथिना मिथिया फेलोशिप खालामबाय थायोना बुधबार शनिबार बिउनथि शनिबारावल' बुधबाराव खालामा जायहक इसोरा जोहोलावफोरनि थाखाय बेबायदि खाबु होदों मानो खाबु होदों जोहोलावफोरखौ लानानै बे गिर्जाया आजां गाजां समायो जोहोलावफोरखौ लानानै बे संसारा आजां गाजां समायो जोहोलावफोरखौ लानानै बे इसोरनि रायजोआ आजां गाजां समायो बिराद समायना आरो दा बेबायदि समायनाया जोहोलावफोरनिफ्राय गोजान दाजाथों इसोरा आंखौ थि खालामबाय आंखौ सायख'बाय आरो दिनै बे गोथार साननि गेजेरजों इसोरा गावनि जे बाथ्राखौ होनो नांगौमोन बेखौ आंनि दुआरे होदों बेखायनो दाख्लै थांनाय रबिबाराव बुंदोंमोन नोंसोरखौ आं सायख'वाखै जों बाथ्राखौ एसे नायनि
जे बाथ्राखौ होनो थाखाय इसोरा सायख'बाय बे इसोरजोंनो सायख'जानाय आरो जेखिनि बाथ्राफोरखौ होबाय बे इसोरा आंनि दारै गावनो होबाय बेखायनो दिनैनि बे बाथ्रानि गेजेरजों आफा इसोरा बयखौबो बोरथोंसै आरो आंनि द्वारै जे बाथ्राफोरखौ बुंबाय बे बाथ्राखौ बयबो जोंहा जिउ गोसो आरो मेलेमाव आखिनानै लानो हायो आङो बेखौनो आसा खालामबाय आङो बे बाथ्राखौनो बुंना दोनबाय आफा इसोरा जोंखौ बोरथोंसै जिसुनि मुङाव आमेन। आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अन्नानै ओरैनो दाथा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे शेयार खालामनानै हो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय जाहाथे आङो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानो हानाय बायदि गासैबो सापर्ट खालामनानै होलायदो। स' दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'बाय। एसेनोसै, बाय बाय, गोजोन्थों।